नायदोलाय गाब गैयि जायख्लं नायनो फैनानै माबायदि अबस्थायाव जों सिनेमाखौ नायनांदों। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोन गासै आंनि इउटुब चेनेलसिम बरायबाय। ओमफ्राय लोगोफोरनिया दिनैहा गाब गैयि जायख्लं नायनो थांगासिनो दङ इ-रिक्सायावहा आइमोनजोंहा मादैमोनजोंहा। स' नोंथांमोना कन्टिनिउ नायलांगोन होनना आसा खालामबाय। थांगासिनो दा लोगोफोरनिया फुजाया एसे गोजानावसो नालाय। बेनिफ्राय लोगोफोर इ-रिक्साखौ एसे गोजानावनो लाखिनांगौ जाबाय फैनायाव, ओंखायनो थाबायनो थांगासिनो दङ आरो सोरां बारां फैबाय जोङो। फार्स्ट खेबसे देखायनायखौनो नायनांगोन होननानै गिबि खेब देखायनायखौ जा नै थांगासिनो थाबायनानैहा। एसे भिडिअ बानायनो मानसिफोरखौ मोसौ गलिया बोरै मोसौ खाग्रा मा होनो फानग्रा दखाना नागिर नागिर थांगासिनो। मोसौ बाजाराव खिथियोनोलै सिनेमाखौबो। नोंसोर गामिनि नामा? बेनिफ्राय लोगोफोर सावथुनखौ नायनानै फैबाय गाब गैयि जायख्लं संगिना ब्रह्म आरो मुलुग बर' हौवा हिन्जाव बिसोर सानैजों डाइरेक्ट खालामनाय सिनेमाखौ। सिनेमायालाय मोजाङानो जादों थारैनो, मोनसे ससियेल सिनेमा जोंनि बर'नि गेजेराव बा गुबुन हारिनि गेजेरावबो बेबायदि सोलिनाय मोनसे सिनेमा आरो जायफोरा नायदों बिथांमोना मोनथिखादों खोमसि फोथायनायानो मानसिखौ माबायदि मा खालामो बेनि सायाव। ओमफ्राय फिल्मनि जेबो इदि भिडिअ बानायासै नोंथांमोननो देखायनो थाखाय। बेनिफ्राय नैया बेलुन खाथियाव माने आं फट' दैखांनो होननानै खेबजाखांनो होननानैहा आइखौ एसे भिडिअ लानो थिनबाय। ओमफ्राय उन्दै समावहा बेबायदि बिराद बेलुन बायोमोन आङो, आसान बायोमोन, लो बायोमोन। दाथ' आरो बायनाय जाला देलां फिसा फिसौफोरानोसो बायना होनांगोन आरो नैया। मा लाखो बाबुआ? खासिमा नोङो? सोरदो थांदों नोंलाय? दे फै जोङो माबा मोनसे जायनि फै। बेखौनोथ' फै। लोगोफोर गोरिब नालाय जोङो, ओंखायनो आरो जोंफोरथ' आरो गोदोर गोदोर मानसि बायदि दामि रेस्टुरेन्टफोराव जानानै गोहो गैया। ओंखायनो बे फुजायाव जानाय गलायावनो फिसा गलायावनो जोङो पुरि जाबाय आरो लोगोफोर उपाय गैया मा खालामनो आरो। फैसा थाखा थाबासो दामि दामि रेस्टुरेन्टफोराव बिमा बिफा बिदा बिनानाव इदिखौ जाहोनो हायो। दा इयावनो एसे रिल्स बानायबाय आरो लोगोफोर, सोरबाबा गाज्रि मोननो हागौ, गाज्रि मोननायफोरा नोंथांमोना स्किप खालामनो हागौ आरो। फाइनेलि लोगोफोर न' मोनफैबाय आरो न' मोनफैनानै नै जोंहानि न'आ बिदि हानि न'सो आरो आं गुबुनावसो थायो नालाय ओंखायनो पाक्का न' नुनो हागौ। आंनि अबस्थाया गुड नाइट।